Nei मोनलायबाय नै मा रोखोमनि ना नायनो नै गोलाव Bami Rido ओ भाई मारो मुझे मारो आंख हो रहा है 1 सेकंड यार Hello लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआ स' लोगोफोर नै दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव स' लोगोफोर नोंसोरखौ बरायग्रोनाय थाबावबाय आरो ना दायो नै नुदोंना जायगाखौ मा रोखोमनि लोगोफोर जायगाया जाहैबाय दैलामसो आरो ना दैलामबारि माने दैमायाव फैदो आरो ना नायलाय दैलाम गोजाजोबलाय दैलाम आरो ना दा बे दैलामाव फैनायनि मेन थांखियानो जाहैबाय मा होनो ना हमगोन आरो ना हमगोन दायो नाखौ माब्रै हमगोन नोंथांमोना नायलांबाय था आरो ना मा होनो नाखौ हमनो थाखाय जेबो बुस्थु मोननै बुस्थुल' दं आरो ना मुस्रि आरो सिखा खंखाय दा बेजोंनो नाखौ माब्रै हमगोन दा नोंथांमोना नायलांबाय था आरो ना बेखौनो भिडिअ बानायलायबाय दिनै लोगोफोर नायलांबाय था नाखौ माब्रै हमो स' गाइसमोन नै दायो साजेनबाय आरो ना नै नाखौहाय माबायदि सायो मुसारिजों जाय बास बेना सिन्देला नुवाखै आखायावसो थायो बैनै ना बिदि सायो आरो ना लंला लंथा बखनसै लाय बामि औ बामि नास्राय नायलांबाय था माब्रै जेनबाय जाजेनबाय नै सौग्रावजेनबाय नै नायलांबाय था नै माबायदि एग्लुङो फुरा दन्दरखौनो एग्लुं हरजोब्बाय सिङाव थांबाय बोखांबाय मोनबाय मा बुस्थु लागावजेनसै हाबजेनबाय नै नास्राय हाबजेनबाय ना फिथिख्रि हाबजेनबाय बिनिफ्राय आं ना लाग्रा ना जानायनि आइडिया आरो ना लोगोफोर बियो दा मोनबाय आरो ना एसे माबेसे मानै माथाम माब्रै बिदिनो आरोखि ना बिदिनो प्लान खालामनानै नाखौ जायो आरो ना नायलांबाय था ना लाग्रा खिन्थु आंहा गोदोनायाव लालायथारखादोंलै बाथुलखौबो दे बामि बख'दोलाय बामि लाव बामि बख'दोलाय ना जानायनि केपासिटि आलदाखा दे दंना गैया जालायखो खांख्राइनि खांख्राइ सनि खांख्राइ लोथौ लागावनोसै नामा हनै खांख्राइ हमदो लागाव गोग्रोम नै ओरैसै गोग्रोम माबा गैया बोखांनायसै आयो हनै गोजानावसो थाजोबदों गैया नामा लाथिख' बिमासो नामालै साखावलायबाय एरग्लुंलाबायथारसैलाय साथारलायबाय नै लागाव जाबाय बामिफ्रा नै दे जालायबाय होलायबाय ना गफेरा नायबाय थाल'
Nah ini bang di Basaya ambailai na sabai baयनानै नोगोरानि मुसारियानो जिखावजोब्बाय ना दंना गैया नायदों नै सासे एन्जरसो नागिरो बेयाव नै होजायोना होजाया दाहारद्रायगोन दां दैया लाबो अमा फिसा लाबो फाग्लाया Wow, very dangerous. गैला फोथैसिगोनसो बे नुवाखै माबा साफ्रेलाबायबायसो हनै जायिनि बुथारबावबाय हनै दे नाखौ सिनायदोलाय सिजोबलायबायला ओइ आयो गोलैबायमोनलै जिउनि क्या बात है सर क्या बात है ये बात नायलांबाय थादो लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय आसि मासुना होदे मैं जानता हूँ दे नायदोलाय कुनु टेनसन गैया होख्लायसैलाय नै माबायदि सायो लंथाम बामिफोर ओंखारलाबायनोसैलाय लागावलायबाय नै मोनलाय गिदिर आरो नायबावदो बेखौ नाय very dangerous. थोरसाबबाय आरो ना नै गाइसमोन एसे मना बुंजासे थगायजालायबाय आंजों गाखोबोबाय आरो ना मोनाबाय नालाय मोजांबाय सम दङबालाय लागाव जाबावगौमोन जाहैदों ओमफ्रायहाय मोनाबायना दा थांनांसिगोन जाहैबाय आरो ना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जोबलायबाय आरो ना मोजां मोनबा खालामदो मोजां मोनाबा दा खालामसै आरो ना दे बिदिबा बांद्राय रायलायबाय थाना लाब गैयालै सावलाबलाबनो लागावसैलाय नै नाया नाजों ना मा रोखोमनि ना